गिबियावनो आं नोंथांमोननि बे जितु प्राइम 24 चेनेल नोंथांमोनखौ आङो साबायखर जासिबाय जे नोंथांमोना बेयाव फैनानै जोंनि गेजेराव खस्थ' खालामनानैबाबो जोंनि जिखिनि साननाय हनाय आरो जेनेबा जिखिनि निउस बेखौ कालेक्सन खालामफैनायनि थाखाय थेंक इउ। जायखिजाया जोङो बेयाव गोजोननाय मोनदों। जोङो ओरैनो कामरुप मेट्र'आव गोबां समनिफ्राय माखासे जोंनि जितु कामरुप मेट्र'नि बडि जिल्लानि जितु बडि बे बडिया एसे थाथ'दोंमोन, माखासे सोसननांगौ दंबावोमोन। जों माखासे इन्डाक्ट खालामनानै लानो हाबाय आरो बेयावनो बे दिनैनि जितु मेल, बे मेलनि गेजेरजोंनो मैया दाखालिसो जितु जानाय डेलिगेट, बे डेलिगेटनि गेजेरजों जोङो माखासे जितु आगोलाव एक्टिं प्रेसिडेन्टसोमोन, बे प्रेसिडेन्टखौ जोङो पार्मानेन्ट प्रेसिडेन्ट खालामनो हाबाय नैबे फैगौ जोबथा जितु बिथांमोननि टेनियर, बे टेनियरसिमहालागै। दा जायखिजाया जों बेनि थाखाय गोजोननाय मोनदों जे जिहेतु जोङो फुल फ्लेजेड मोनसे बडिखौ बानायना लानो हाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बुंनांगोन दिनै जिबायदि गाजा गोमजायै गुवाहाटि मेट्र' बायदियाव जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ लैहोर लैहोरै जोंनि बेयाव बाहागो लानाय, बे बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बेयाव more than 3000 माखासे रायजो राजाफोरा, बर' रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो नट अनलि बर' रायजो राजा, खाथि खालानि जिखिनि गुबुन हारिफोर बिथांमोनहाबो खोब माने गाजा गोमजायै बाहागो लाफाफैदों। गार', कार्बि, बिदिनो गोबां जोंनि जाय माने जोंजों खाथि खाला थानाय माखासे जोंनि ट्राइबेल जातिफोर, दा बेनि थाखाय जों गोजोननाय जासिदों। आरो बेजों लोगोसे जोङो बुंनो नांगोन, मख'नांगोन दिनैनि बे जितु मेल, बे मेलनि गेजेरजों जोङो मोनसे बिराद मोजां हाबाफारि मावनो हादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जितु बाथौफुरिनि मेधाबि सात्र साथ्रिफोर, फरायसुला फरायसुलिफोर जाय माने सेथि थाखोआव पास जानो हानाय बिथांमोनखौ जोङो साफा साफायै गोथारै बरायनो हादों। बे बरायनो हानायखौबो जों माने खोब माने गावखौनो गोग्गानाय बादि मोनदों जे जोङो उन जितु जेनेरेसन, जोंनि जितु उन भबिष्यत गोदान जितु प्रजन्म, बिसोरखौ जोङो मोनसे उत्साह होनो हादों बिनि गेजेरजों। जों बिनि थाखाय बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा सासे दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि जानानै जिहेतु बे गुवाहाटियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ, बे गुवाहाटिनि रायजो राजाफोरखौ बा सोलोंथाइनि दिगाव बायदि समयसानि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय माबायदि खामानि मावनांगौ होननानै खावलायगोन? आं गिबियावनो बयखौबो खौसे जानो थिनगोन। जोंनि बेहाय जिहेतु गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय गोबां जोंनि बर' माहारिफोर दङ। बयखौबो जों खौसे जाहोनांगोन। प्रथमाव बयबो जोङो इउनाइटेडलि खामानि मावनांगोन। आरो जोंनि इउनाइटेड बर' पिपोल अर्गेनाइजेसननि मथ' बा मिनिङानो बेनोखाथार, खौसेथि बर' सुबुं आफाद। बेबादिनो जों गोबां ज'यै जाजायै खामानि मावलांनांगोन। आरो बेहाय मोनसे बुस्थुखौ जोङो एसे खोनाबाय थादों, नुबाय थादों, आरो एसे बे दावराव दावसिबो जादों जोंनि गेजेराव, जे असमिया भाषिक होननाय मोनसे जोंनि गेजेरावनो, बे मालाबाबो जानो नाङा आरो जानो हाया। कारना जाहैबाय जोङो बेखौ बुंनांगोन जे बर' जाथिया मोनसेल'खा। गासिबो बसुमतारी, सोरबा बर', सोरबा नार्जारी, सोरबा बेबायदिनो गयारी, गोबां बेबायदिनो टाइटेलनि गेजेरजों जों मोनसेल' जातिखा, मोनसेल' हारिखा। बेयाव सोरबा भाषा रोङाब्लानो जे गुबुन जाबाय, बे जाहाथे सानलायलायनाया जोंनाव सोमजिया, जाया। जों बेखौ आह्वान खालामगोन बा जों बेखौ रिक्वेस्ट खालामगोन जाहाथे बेबायदि जोंनि गेजेराव डिफारेन्सेसखौ लाबोलाया। ओंखायनो आं खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आङो नैबे गुवाहाटि जितु मेट्र', बे गुवाहाटि मेट्र'नि गासै बर'फोरखौ राव रोंनाय रोङै ज' जाजाय इउनाइटेडलि जोङो हान्थिलांगोन होननानै आङो मोनसे दिनैनि बे समाव मोनसे रिक्वेस्ट लाखिगोन। आरो जोङो ज' जाजायै थांनांगोन होननानै आङो बिथांमोनखौ बिनि गेजेरजों फोरमायगोन। आरो दिनै जोबथा सोंथि हिसाबै गुवाहाटि कामरुप मेट्र'नि जितु दैदेनगिरि, बिबानगिरि, हमना ला आफादगिरि आरो नेहाथारि, बिथांमोननि मावनायाव बे कामरुप मेट्र'नि जितु रायजो राजाफोरनि मोखाङाव माबाफोर मोजां फिथाइ मोन्दों होननानै सानो नामा? औ, मोजां फिथाइ मोन्दों जोङो। बेखिनियाव आं मोनसे खोथाखौ एसे मख'नो लुगैदों। जोङो दिनै एसे आगोलसो जोंनि जितु आसामनि चिफ मिनिस्टार जोंनि हेमन्त बिश्व शर्मा, डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिथांखौ लोगो हमनो थांनायाव एसे लेटलि जों सौफैदोंब्लाबो जोङो बेहाय जोङो माखासे मेसेजखौ होफैनो हादों जे जोंनि जानानै, जों दानि बर' कालचार वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जोंनि दानि जितु चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार, बिथाङा खोब इच्छुक जे जोंनि बर' जातिखौ फोथांनाय आरो फेहेरनायनि थाखाय। आरो आं बे समावनो नोंथांनि सोंनायनि एसे बाहेरानि मोनसे बाथ्रा बुंनो लुगैदों। आं मेसेज मोनसे होनो लुगैदों जे फैगौ जितु जोंनि सेन्ट्रेल कनफारेन्स, बे सेन्ट्रेल कनफारेन्सआ जोंनि कार्बि आंलंआवनो जागोन। आं कार्बि आंलंनि सासे दैदेनगिरि, आं कार्बि आंलंनिफ्रायनो डिपुट खालामहरजानाय। ओंखायनो कार्बि आंलंआव जिहेथु जागोन, बे कार्बि आंलंआव जानो गोनां जितु जोंनि कनफारेन्स,
बे कनफारेन्सआव जों मिजिंथिदों गुवाहाटी होननानैल' नङा गासै आसामनि बर'फोरा बेयाव बाहागो लाहैजोबगोन जोङो जिहेतु गासै 22 जिल्ला दङ बिटिआरनि बाहेरानि जिथु बर'फोर जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसनाव 22 जिल्लानि बर'फोरा बाहागो लानानै जोङो वर्ल्डनि बर' जेरै नेपाल भुटान मेघालय बेबायदिनो गोबां बांलादेशनि बेबायदि गोबां बर'फोरखौ जोङो ज' जाजाय बेयाव मोनगोन आं बेखिनिखौबो नोंथांनि सोंलुआ जुदि सोङाखैमोनब्लाबो आङो मोनसे मेसेज होबाय बिनि गेजेरजोंनो नोंथाङा जिहेतु सोंथि जोबथा सोंलु होन्दोंमोन आं ओंखायनो फोजोबनो बानानै नोंथांनो बेखिनिखौ माने निमाहा बिबाय जायखिजाया नोंथांनि सोंलुनि एसे बाहेरायैबाबो आं बेखिनिखौ फोरमायबाय आरो जोंहा फोरमायथारनांगोन आङो बिनि गेजेरजोंनो दिनै नैबे जिथु गुवाहाटी मेट्र'नि जिखिनि मोनसे जथुमा बे जथुमानि गेजेरजोंनो गासैबो जाहाथे रायजो राजाफोरा जोंनि बर' रायजोफोरा जोंनि बे जानो गोनां जिथु मिरु आफादनि कनफारेन्स बे कनफारेन्सआव गाजा गोमजायै बाहागो लाहैलायो आं बेखौ मोनसे मेसेज एबा रिकुवेस्ट लाखिबाय जोंनि कार्बि आंलंनि जानानै